Sini sini ini sekolah Alasi jalan tang lain se Odalguriयाव bas नेबाय थादो इथिं bas नेदो दाबो मोनफैयाखै फुंनि फुं नै सिख्लाफोरा नैथिं खानै फैयाखैदो नै बासा इथिं फैगोन आरो जोंनि सक दखान नै जों दा बास गाखोबाय जोंनि सकनिफ्राय डाइरेक्ट उदालगुरि नङा डाइरेक्ट तेजपुर थांनाय ओमफ्राय जोङो उदालगुरियाव ओंखारगोन नैबे साहा बागान आनेरिनि सफैबाय जोङो उदालगुरि सफैबाय उदालगुरि नैनो आलासिया जोंखौ लांफैनाया आगबारायनाया नै जोंना उदालगुरियाव फैनाया आलासि जानो ओमफ्राय मायावबा लामा गेजेरावनो मेला नुनायखाय मोजां नुदो 1000 सैताफोरा ओंखारा लालै गुनिता बेलाय हि मोजां ओंखारसिदो सोरनोबा नांगौबा आरो इनिथिं कुर्ति आयनाबो दोङो नैबे बाङाय ओलोद किन्तु नैबे बाङाय ओलोद नैबे दांना नाय बाङाय ओलोद मोदोमाव थाफिनगोन आयना होदो सिनाय सिदै नै सिख्लाफोरा ओइ बेसां होनखो ओमफ्राय दामखो बाय इनि ओंथ' सिङाव होगोन जां खामना लाग्रोनांगौमोन थेवबो दे इखौबो लागोन ओमफ्राय ओइ सलाखौबो बाजौबा लागोन मोननैखौबो नायखा नै उदालगुरि स्टेसन मोनफैलायबायलाय जोंनिया बासदो फैनाया नुवाखै जों मायाव गिदिंखो मायावबा मेलायावबो हाबलाबायबाय मेलायावबो हिफोरा मोजांमोन खिन्थु जि दामाबो गोसा ट्रेनालि तामुलपुरनिफ्राय उदालगुरि मोनफैना स्टेसनावबो ओमफ्राय दा आरो हाथायावबो हाबबावगोनसो गिलिर जादों खुन्दुं दखान उदालगुरि हाथाय लोगोफोर जोङो आलासि जानो फैनाय आलासि उदालगुरि नलखामारा ना मा होनो नलखामारा सफैबाय ओमफ्राय भिडिअ लानो बावहरदोंमोन दा ओमफ्राय गामि बेरायनो थांनायदो नैबे दुब्लिथिंनि लामा